बिथोरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो मोनहैग्रोनाय बायदि। कभिड-19 नि थासारिखौ सोर मिथिया? बि टि सि नि जिल्लायाव सोर बाहागो लागोन बेनि लिस्टआ ओंखारबाय फारि-फारिनो। सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माजुलियाव बाहागो लागोन। बे मासनि सोलिबाय थानाय दिननिफ्राय सोरखारा फोसावनाय लकडाउनखौ गोदानै फोसावनाय जाबाय। एस अ पि नि आयदाफोर। बेलासिनि 2 रिंगानिफ्राय कारफिउ सोलिगोन। बेलासिनि 1 रिंगायाव गला-दखान बन्द थागोन। जुलि एबा हाबायाव सा 10 नि बारा थानो मोना। साखा खबनै गारि आइजोनि अनगायै सानै गाखोनो मोना। साखा खबब्रै एबा गिदिर गारिआव 30% ल' गाखोनो हागोन। गासैबो सरकारि अफिस बन्द थागोन। सप्ता बाजार 15 साननि बन्द थागोन। मन्दिर मस्जिद गासैबो बन्द थागोन। हटेल रेस्टुरेन्ट 1 रिंगायाव बन्द जागोन। फार्मासि एबा मुलि गलाफोरा खुला थाबाय थागोन। कुसिगाव हाग्रानि दंफां सिखाव 3 खौ दंफांजों लोगोसे गं 10 साइकेल हमनो मोनदों। गसाइगाव महकुमानि सारयबिल थानाय गायदे हेलेनानि माखरसालियाव मैया 12 मे बर' बिमा सानखौ फालिदों। धेमाजि जिल्ला सिङाव थानाय सिलन गोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 1988 मायथाइयाव बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जानाय गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी मुंख्लं जानाय सानखौ लोब्बा लाखिनानै सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खायसे एबा आद्रा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो लोगोसे मुंख्लंफोरनि मुसुखा एबा सावगारियाव बिबार बावनाय जायो। लोगोसे सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादारि अनसुला बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि उदय बसुमतारी बिथाङा मुंख्लं जानाय बिथांमोननि जिउ जारिमिनखौ लानानै गुवारै बेखेवनानै होयो। आसामनि मुंदांखा थुनलाइगिरि, खौरांगिरि, रेबगान्थिगिरि, सावरायगिरि हमेन बर' बिथाङा रुंसारि जानायखौ बर' थुनलाइ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों।